खुलुमबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ खायसे गोनां रादाबजों आं रमेन बर' गिबि रादाबखौ होनो लादों नोंथांमोननि थाखाय 2004 मायथाइनि 15 आगस्ट थावनि धेमाजि फरायसालिमानि गेलेग्रा फोथार मोनसे साव होजानाय दिन रायजो राजाफोरा दिनैबो बावगारलांनो हायै मोनसे साव होजानाय दिन 2004 मायथाइनि 15 आगस्ट मोनसे साव होजानाय दिन समा अबोला 8:45 खुंगा 58थि उदांस्रि सान फालिथायनि थाखाय धेमाजि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव पेरेड ग्राउन्डआव बै सानखालि ज' जालायदोंमोन बयबो सोलिदोंमोन सोरखारि हाबाफारि खुंनायनि थागथियारि हारिमायारि फिरफिला बिरहोनायनि थाखाय खायसे सम दंबावो थिग बै समावनो मोनसे गिलु बालु बमा बेफ्रुसारनाया सोमावग्लुंदोंमोन गासै ओनसोलखौनो हरखाबनो पेरेड ग्राउन्डआव लाबोदोंमोन थैनायनि खौरां थैजों बोहैग्लाबदोंमोन पेरेड ग्राउन्डआ 60 उन्दै गथ'फोरखौ लाफानानै गासै 13 सा सुबुंफोरा जिउ जोबनायनि अनगायैबो गोबां सुबुंफोरानो देहायारि दोरोद हायै जिउ खांनो गोनां जादों दिनैबो बै सानखौ धेमाजि जिल्लानि सुबुंफोरा दिनैबो बावगारलांनो हायाखै बै जाथाया 19 बोसोर बारलांसेयावबो धेमाजिनि रायजो राजाफोरनि गेजेराव दङ दाबो गिलुंनाय थैनायफोरनि गोसोखांथियाव रायजो नाङैनो फालिनाय जायो दाहानि सान दिनैनि दिनाव साफ्रोमबो गोजोन दावगाथायजों खौसे गाराङै सदबांसा लायो उदखारिनि हेंथायै 19 बोसोर बारलांसेयावबो बयनिबो गोसोआव गोथां जानानै दङ बिखा सोमावग्लुंनाय बै गोसोम सानखौ 2004 চনৰ 15 আগষ্টৰ দিনটো অসমৰ ইতিহাসতে এটা অত্যন্ত কলা দিন সেইদিনাখন আলফাৰ দ্বাৰা নিয়োজিত কিছুমান ব্যক্তিয়ে ধেমাজি মহাবিদ্যালয়ৰ পেৰেড গ্ৰাউণ্ডত চৰকাৰীভাৱে অনুষ্ঠিত হোৱা স্বাধীনতা দিৱসৰ পেৰেড গ্ৰাউণ্ডত বোমা বিস্ফোৰণ ঘটাইছিলে তাতে প্ৰায় 13টি শিশু 11জন শিশু আৰু দুগৰাকী মহিলাৰ মৃত্যু হৈছে তাৰ মাজত মোৰ ভণ্টি ৰূপা আৰু অৰুণা মই হেৰুৱাইছিলোঁ আৰু স্পটত সেইদিনাখন মই নিজেও আছিলোঁ সেইটো এটা অত্যন্ত অভিশপ্ত দিন আছিলে আৰু সেই দিন যাতে ঘূৰি নাহক আৰু সেই ঘটনাটোৱে অসমৰ ইতিহাসত এটা যোগাত্মক শান্তি পৰিৱেশ সৃষ্টি কৰিছে আৰু সেইটো কাৰণে ভাল লাগে আজি 15 আগষ্টৰ দিনটো ধৰি লওক আজি আলফাও কোনো ধৰণৰ বন্ধ দিয়া নাই বা প্ৰথম পাইছোঁ হয়তো আমাৰ জীৱনত হয়তো আমি যেতিয়াবা জানিছোঁ আমি জানো যে স্বাধীনতা দিৱস গণৰাজ্য দিৱসত আলফাৰ দ্বাৰা বন্ধ ঘোষণা কৰে এইবাৰ এইটো অত্যন্ত যোগাত্মক বুলি আমি ভাবিছোঁ যোগাত্মক দিশ বুলি ভাবিছোঁ অসমৰ বাবে আৰু আজিও এই দিনটো 15 আগষ্টৰ দিনটো আহিলে আমাৰ বুকুখন আজিও উকা হৈ পৰে আজিও বহুত স্মৃতিয়ে আমাক বহুত দুখ দিয়ে যে কেনেকুৱা ধৰণৰ এক সাংঘাতিক ধৰণৰ এক বেয়া পৰিৱেশ আছিলে অসমৰ কিন্তু আজি এইটো কথা ভাবি ভাল লাগে যে এই ঘটনাটোৱে অসমৰ যি সন্ত্ৰাসবাদী যি আছিল শক্তি আছিল এই শক্তিক ধৰি লওক প্ৰায় দুৰ্বল কৰিবলৈ সক্ষম হ'ল আৰু তেওঁলোকৰ যি প্ৰাণ আহুতি দিলে এই ঘটনাটোত তেওঁলোকৰ যি বলিদান আছিলে এই বলিদান অথলে নাই যোৱা এনেকুৱা ধৰণৰ এটা অনুভৱ হয় धेमाजिनिफ्राय बिमल गयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि हुग्राजुलि आनसलिक XNDBS नि बिबानगिरि बि एक्सपार्ट होनाय सासे केडारा रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामना होनांगौनि दाबिखौ आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारनिसिम दैथायहरदों जे बिथांमोना दिनै एनडिएफबि नि क्रेडिटखौ लानो सानबा जानाय नङा गोबां एनडिएफबि बेबायदि खस्थ' भुगिनानै दङ सैसोनानै दङ जेलाव थानानै दङ आरो गोबां एनडिएफबिफ्रानो दिनै गोदाव सोराव जानानै दङ सोरहाबा न' गैया सोरहाबा हा गैया सिलिंखार अबस्थायाव दङ एक्स एनडिएफबिफ्रा दिनै एबसुफ्रा दिनै मानो मोननांगौ बिथांमोनखौ जेन बेबस्था लायो नोंथांमोना जाहाथे बिथांमोनखौ दाननानै होनांगौ बिथांमोननि नामखौ भेरिफिकेसन जानायाव निफ्राय बिथांमोनखौ नामखौ दानना होनांगौ आरो एक्स एनडिएफबिफ्रा आरो गोबां दङ भेरिफिकेसन जायो बिथांमोनखौ सोसननानै होनांगौ दिनै एबसुनि
सोद्रोमाफोरनि नाम फैनायनि जायगायाव नोंथांमोना बे खामानिखौ थाबैनो मावनांगौ आरो एक्स एनडिएफबिनि खामानि जिहेतु रिहेबिलिटेसन मोननांगौआ थाबैनो मोननांगौ बे आगस्टनि गेजेरावनो जुदि मोनाब्ला गुबुन रोखोमनि राहा लानाय जागोन नोंथांमोनखौ दिनै जों सहायनो हाला बहुद गोबाव जाबाय दिनै एकर्ड जानायनि उनाव दिनै 1.5 बोसोरनि बारलांबाय नोंथांमोनखौ जोङो खावलायदों जाहाथे नोंथांमोना सरकाराव दं जिहेतु थाबैनो मावनो हानांगौ नोंथांमोना बै समाव बुङोमोन जे हाग्रामा महिलारि बिथांखौ जे सरकाराव थानानै बिथाङा रन्जन दैमारि सारखौ मानो बख'नो हायाखै होननानै दिनै बिथाङा हायासै दे थिग आसे दिनै नोंथांमोना मानो बख'नो हायाखै सरकाराव थानानै आरो नोंथांमोनानो सुक्तिखौ खालामदों जिहेतु नोंथां प्रमद बर'नि परामर्श रावनिबो परामर्श लायो नोंथांनि गोसो बायदिनो नोंथाङा दिनै बिटिआर सुक्ति खालामबाय दिनै मा जाखो बे बिटिआर सुक्तिया दिनै मा फोरमायखो बर' रायजो राजानि गेजेराव दिनै लासिं सिं बिटिआर सुक्तिया दिनै जेसेबां बिटिसिआव बिटिसि एकार्डआव जेसेबां दफाफोर दंमोन जेसेबां पावार एन्ड फांसन दंमोन बे खमायनानै दिनै बिटिआर सुक्ति बिटिआर जितु एकर्ड बेनि उननि रादाबखौ लादों गरेस्वर प्रेस एसोसिएशननि मावखुलि देरा बेखेवदों थाना 14 आगस्ट खालाराव गरेस्वर प्रेस एसोसिएशननि मावखुलि देरा बेखेवनाय हाबाफारिया जानानै थाङो सुबुंखान्थिनि ब्रैथि खुन्थियानि खौरां हान्जानि गरेस्वरनि रादाब बुथुमगिरिफोरनि जौसां गरेस्वर प्रेस एसोसिएशन बे प्रेस एसोसिएशननि थाजोर नङि मावखुलि नमाखौ सनिबाराव आफादारिया बेखेवनाय जायो गरेस्वर बास लाखिग्रानि साखाथियाव थानाय मावखुलि नमाखौ बेखेवनानै होयो गरेस्वर दिंखरनि बिबानगोरा कुकिला गगৈ बिथाङा मावखुलि बेखेवनाय मेलाव अखम साहित्य सभा सद्य अखम जातीयतावादी युव छात्र परिषद बर साहित्य सभा गरिया मरिया देखी जनगोष्ठी परिषद उत्तर कामरूप बीजेपी मीडिया कोक आक्रासु नेमसु युव छात्र परिषद आसु सद्य अखम कलिता जनगोष्ठी छात्र सन्थान गरिया मरिया देखी जातीय परिषद युव UPPL एबसुखौ लाफानानै गोबां आफादफोरनि बिबानगिरिफोरा नुजाथिदोंमोन नमस्कार আজি गरेस्वरत जी गरेस्वर प्रेस एसोसिएशन এটা মানে আজি ইয়াত কাৰ্যালয় খুলিছে নতুনকৈ মোৰ এইটোৱে আহ্বান যে আমাৰ गरेस्वरত যিবিলাক সমস্যা আছে সেইবিলাক সমস্যাৰ যাতে এখেতসকলে ভালকৈ মানে চোৱা চিতা কৰে দুৰ্নীতিয়ে হওক যিকোনো মানে বিষয়ৰ ওপৰত যাতে সঠিক সিদ্ধান্ত মানে বাতৰি পৰিৱেশন কৰে লগতে মোৰ আমাৰ गरेस्वर প্ৰখণ্ড বিশ্ব হিন্দু পৰিষদ বজৰং দল गरेस्वर প্ৰখণ্ডৰ তৰফৰ পৰা আন্তৰিক শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ गरेस्वरनिफ्राय दैमालु राम बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां चिराङाव दैबानाजों गोबां न'फ्रा सिलिंखार चिरां जिल्ला खुंग्रि बिजिडिसिनि सिङाव थानाय दैसोमगुरि गामियाव गोबाव समनि उनाव दैबाना जानायजों गोबां न' बां दाउ अमा आरो आबादफ्रा खहा जानायखौ नायगिदिंफैदों बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा मुस्रि रनजित बसुमतारिया भुटाननिफ्राय बोहैबोनाय खंसे बुहुर दैयानो देरनानै बिदि बाना जाफैदों होननानै खौरांगिरिफोरनो फोरमायथिदों जायफोरहा दैबानाजों सिलिंखार जालांबाय सोरखारा बेखौ राहा लामा लागोन होननानै मुस्रि रनजित बसुमतारिया फोरमायथिदों खुंग्रि हालामाव दैबाना जानाया हयथ' गोबां बोसोरनि उनाव दिनै जाफिनदों दुखुनांथाव बाथ्रा रावबो एक्सपेक्ट खालामाखै बिदि दैबाना जागोन होननानै दासिम मोननाय लिस्ट बायदिबा 13टा फेमिलिया दैबानाजों लोमजादों बेनिफ्राय दाउ अमा हांसो गोबां खथि जादों लोगोसे रायजो राजाफोरा बेवहाय गोरान खेथि मावोमोन फाथो आबाद बायदिसिना बेफोरबो जोबस्रांजाबलांदों दुखुनांथाव दा अलरेडि बेनि सोमोन्दै डिसिजों सावरायबाय डिसिया नै दा रिलिफ टिमखौ फाथायहरगासिनो दङ रिलिफ टिमा गावसोरनि माबाखौ राहा लामाखौ लासिगोन अब्लाबो आंबो दसे दंथ'यो गुबुन जायगायावबो बिदि माबा दैबाना जादों होननानै खबर सफैगासिनो दङ बेखौ जों नायथिंनो थांगासिनो दं ओरैनो गंबैसे न'खरसो दङ सार बेवहाय दा 13टा फेमिलि दैबानाजों लोमजादों होनदों बेसेसिम दाबो मोजां खबर फैजोबाखै
हरनि 2:30 दै लोमजाजोबदों दा खबरा हयथ' फैगासिनो दङ ओरैजाय पेकाजरा प्राइमारियावबो जादों बा बिसिडिसिनि आन्दारावबो जादों होननानै जोंनिसिम खबर फैदों दा जों बेखौनो इनभेस्टिगेसन खालामगासिनो दा बेवहाय ओरैनो बिसिनाथ' न'आ थानो न'आव उन्दुजाला बिनि माबाफोर बेबस्था खालामगोन नामा सारा? सरकारा बिनि राहा लामाखौ लादों बिनि थाखाय टेनसन जानो नाङा हयथ' एसे लेट जानो हागौ 2-3 घन्टा माबा मोनसे खिन्थु बिनि राहा लामाखौ जों लागोन चिरां बिटिआर बिजनेस सुबाइजार एबसुनि मावखुलिनि लांगोनानि साखाथिजों थांनाय PWD लामाया भुटान दैमाजों देरबोनायनि जाहोनाव दैबाना कानामाक्रा दैमानि बुस्रावनायनि जाहोनाव दैबानाया जागायजेनो फुंबिलिनि समनिफ्रायनो जाउनाव सामथाइबारि गामिया दैजों लोमसावजोबो खमैबो गं 25 नखरफोरा दैबानाजों हालाय हाफाय जानो गोनां जादों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों मोनथिनो मोननाय बादिब्ला दासिम रावबो राहाबादा एबा रिलिफ केम्पखौ बानायनानै होनाय जायाखै दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नागिरनो नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि बड'लेण्ड खौरांनि गासैबो नागिरनो नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ बावहरफिननानै दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।